नारायण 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 बुरबक सेस्ता बे नोंनि आखाइलाय मा जाखो हुदा दंलै आहा गदा लानायनि बिटिसिआ अबेथिं दं नाहरनायसाय मोनथारनोसै ह गाहायनियानो बेनो बै बिटिसिआ गावदांदाङा बरिया बिटिसि आच्छा सार नोंनि गदायाथ' जोबोद गिलिरमोन नोंनि गदाखौ रावबो थिखांनो हायामोन बर'लेण्डनि बै बिथां गान्दा खुंगुराल'सो दिखांनो हायोमोन बै सिखावनि राजायालाय बोरै खावनानै लांनो मोनख' जाम्बा नों बेफोरखौ मिथिया बे आत्मा जाबायमोन ना बुथारफ्रांनानै लाना फैदोंना आं बेखौ आत्माखाय औ हनै मोनबायानो थ' ओंखारदोनि ह बेयाव ओंखारदो नै बैयावनो बेनो ओंखारदो बारजुमदो अ मा एसे गुसु मोनलायदोंलाय मुनुसफोरनि हादोरावलाय थान्दा थान्दा मोनलायदों माथो समायना निजोमबा नंगौ जायगायाथ' एसे थान्दा आं फन थान्दायानो हरनि र' नांदों हेल' चित्रगुप्त नोंलाय सोर आं नारद जों मोनफैबाय बर' रायजोआवनो मोनफैदों बा मा एसे गुसु थान्दालै मुनुसफोरनि हादोरालाय जोबोद मोजां बर'फोरनियाव मोनसे जोबोद गिदिर मेल जादों बा साफा मोसादों बे बड'लेण्डआव अभिजितमोन फैगोन अभिजितमोन मोसाग्राफ्रा बा बोखोस्रो गानलायदों नंगौ आरो बिग्राय आरो गौतममोनखौबो लाबोगोननो गैयालाय बिसोरना फ्रिसोनो फ्रि बर'फ्रा फ्रि गाना नांगौनो औ बा मालाय बिसोरनिया अभिजित आरो बै देबजितमोननिया सासेयावनो 20 लाखनो क्र'नि खाथियाव मथा मथि जाथोंलै बिसोरनो जाथों मालाय बर'फोरनोबो एसे होयोबा मोजां जायोना रानलायना जानांगौ सारा दंना सारनो होलाय सारजों रायलायनो नो सारनो रायलायनो अ चित्रगुप्त हेल' चित्र मा खौरां ओइ सार बै क'क्राझारनि माबा बै खारगावनि बे फामफुलि आरो बै संगिनामोनखौ मोसानो फोरोंग्रा मा होनो बेखौ करिय'ग्राफार ना मा होनो इंराजियाव बे जयफल ब्रह्मआथ' दिनै थैनो गोनांमोन सार बिथांखौ मा खालामनाया गाहाम सार बे जयफल ब्रह्मनिया करिय'ग्राफार ना औ बेखौ दोनथ'बाय आङो थाथ'थोंसै आं बे आंनि समस्याखौ फोजोबग्रोनोसै नंगौ नामा बे आंनि गदाखौ नागिरग्रोथारनोसै सिन्था दाखालामदो जागोन दे बियो आच्छा दे जागोन सार नों मोनसे खामानि मावनायसाय आंना उदैया माबा ख्रेब मोनगासिनो दंथारो नों अमृत फाथायहरदो आंनो असम्भब सार मर्थपुरियाव अमृत फोथायहरनो हानाय नङा अमृत हरोब्ला मुनुस्यफोरा अमर जाजोबगोन थैनो रोंनाय नङा नंगौ नामा बिदिबालाय मा खालामनांगौ जाखांलाय सार मोनसे बाथ्रा नोंसोर बे मुनुस्यफोरनि आदारखौनो जाबाय था नङाब्ला उदै ख्रेब साबाय थागोन जागोन दे आरो मोनसे खोथा सार जोंहा बसआ नोंसोरखौ खबर लागासिनो दङ बसखौ नों थिग खालामनानै दोन एसे थगाय थसि दोनलाबाय थेंक इउ आं नै दा माबा नायबावनि सार बै बिटिसिआव माबा बर' सिनेमा दिहुनबाय दं सार माबा हाफेन गानलायनाय नंगौ नामा सार आच्छा सार सार नै आं माबा लेपटपाव माबा सिनेमा नायगासिनो दं मर्थपुरिनि बर' सिनेमा माबा फैला मेन्देलानिनो सार दे दोन दोनबाय बेयाव जिरायनो दसे जागोन नारायण बा मुनुसफोरालाय मासे फालोलाय बेवहायलाय सोरनिबा बार्थडेफोरसो जादों दालाय जानो हागौ बै सिखावनि राजायाबो बेवहायनो फैनो हागौ थानो हागौ दे एसे नायना फैनाया मोजां नारायण लोगो मोनथारगोन थ' थांनाया गाहाम